खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। बाइक स्कुटि साखा खबब्रै सालायगिरिया सांग्रां जा, जौ लोंनायनिफ्राय गोजानाव था। हादरारि रोगाथाइ मावख'गोरानिफ्राय गोख्रों दावबायारिफोरखौ सिग्रोमनाय नायबिजिरनाय। दावबायारिनि बाइक स्कुटि साखा खबब्रै गारिनि फोरमान बिलाइ गैयै, हेलमेट गानै आरो जौ लोंनायनि सायाव गोख्रों सिग्रोमदों। उदालगुरि जिल्लानि उदालगुरि हादोरारि रोगाथाइ बिफाना भैरबकुन्द सनाइगावआव बाइक स्कुटि साखा खबब्रैफोरनि फोरमान बिलाइ गैयै, हेलमेट गानै आरो जौ लोंनायखौ सिग्रोमदों। थारैनो दावबायारिफोरखौ जिउ रैखाथि होनो उदालगुरि हादोरारि रोगाथाइ बिफाना मोजां हाबाफारि लाना लामानि जाब्रबथायजों जिउ खहा जानायनिफ्राय रैखा खालामनो दावबायारिफोरखौ गोख्रों नोजोर लाना सिग्रोमदों, जाहाथे जौ लोंना बाइक स्कुटि आरो साखा खबब्रै सालायगिरिया जाब्रबथायजों जिउ खहा जाया। थांनाय 19 डिसेम्बर खालि चिरां जिल्ला बिजनी सुबाइसार ब्लकनि सिङाव सुबाइसार BCDCनि सिङाव BPFनि जयनिं सेरेमनियाव जयेन जानाय UPPLनि सोद्रोमाफोरा खौरांगिरि मेल खुंनानै गावसोरनि जयेन जानाय सोमोन्दै फोरमायदों। मिथिस्लाबियावसो सानस्लाबनो हायैयावसो जों BPFआव जयेन जादोंमोन होनना फोरमायदों। दिनै जों फिन फैफिनबाय आरो थैस' थांस' UPPLआवनो थाबाय थासिगोन, UPPLनि जानानैनो हाबा मावलांबाय थासिगोन होननानै फोरमायदों। ABSUनि माखासे सोद्रोमाफोरा बारग' NDPखौ बुदों। क'अर्डिनेशन कमिटि फर BTR एकर्ड इमप्लिमेन्टेशन अफ Ex-NDFBनि आफादगिरि डक्टर धीरेन्द्र बर'नि प्रेस बिबुंथि। बिथाङा प्रेस बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला मैया 24 डिसेम्बर खालार फुंनि 10 रिंगायाव CCBEI अफ Ex-NDFBनि मिरुनि गाहाय नेहाथारि, मोनसे समनि रन्जन दैमारि हान्जानि पाब्लिसिटि सेक्रेटारि बि नायजाब बिथांखौ बेलस्रिनि मोनसे गामियाव जायगानि एबसुनि सोद्रोमाफोरा बुसे बुनानै मबाइलखौ बुख्रुबना होयो, आरोबाव बायदिसिना एरसननानै पुलिसनि आखायाव गथायो। नाथाय बिथांनि सायाव राफोद जेबो दाय मोनैयाव बिथांखौ थानानिफ्राय हगारफिननो गोनां जायो। लोगोसे धीरेन बर' बिथाङा सोंथि खालामोदि बिथाङा मा दायनि थाखाय साजा मोनखो एबसुआ बेखौ फोरमायनांगोन। दायो गावजों गावनो बिब्दि जाथाया मा इसारा होदों, बेनि आन्दोनि जाहोनखौ बयबो मिथिनांगोन होनना CCBEIआ दाबि खालामदों। BTR गोरोबथानि दफायाव मख'नाय बादियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ माब्ला BTRआव सोसनगोन एबा सोसनजागोन दासिमबो रोखा जायाखै। बिनि सायाव गोबां बर'नि दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनो। दा बिनि सायाव एबा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया माब्ला BTRआव हाबगोन बेखौ फोरमायदों BTRनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायोदि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया दान मोनथामनि गेजेरावनो BTRआव हाबसिगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।